खुलुमबाय नोंथांमोनखौ सानसेयारि रादाबाव बरायनाय थाबाय आसा खालामदों नोंथांमोनाबो मोजाङैनो दं नोंथाङा जुदि निउस खोनासंनो मोजां मोनोब्ला बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला खारन बे चेनेला गोदानसो बेनिखायनो नोंथांमोननि सापर्ट नांगौ थावदो बिदिब्ला दिनैनि सानसेयारि रादाबखौ आं फोसावलांसै गिबि खौराङावनो दङ UPPL दोलोआ 2025 निफ्राय 2030 मायथाइसिम मोनसे बेरेखा दोलोनि रल लानानै खामानि मावनो थांखि लादों गोदान BTC काउन्सिलनि समायखिरा लानायनि सोमोन्दै नार्जारिया मख'बावो दि UPPL खौ दासिमबो मावख'आरि हांख्रायहरनाय जायाखै हांख्रायहरनायनि उनाव दोलोआ बाहागो लागोन मैया गावनि क'क्राझार गाहाय मावख'आव जानाय मोनसे मेलनि गेजेरजों इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल UPPLआ फोसावो दि बियो बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल BTC आव बेरेखा दोलोनि बिबानखौ लागोन आरो गावनि मावनांगौ हाबाफोरखौ बिबान लानानै मावफुंगोन बे जथुम्माखौ UPPLनि आफादगिरि आरो BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ दैदेनदों आरो बे मेलाव आसाम बिफाननि मन्त्रि इउजि ब्रह्मजों लोगोसे गागि दैदेनगिरिफोरा बाहागो लादों मेलनि उनाव UPPLनि नेहाथारि राजु नार्जारि बिथाङा बुङो दि बावैसो सिगां जानाय BTC बिसायख'थियाव सुबुंफोरा बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट BPFनि फारसे भट होदोंमोन बिथाङा बुंबावो दि UPPLआ बे थिरांथाखौ मान होयो नार्जारि बिथाङा बुङो दि बेरेखा हानजा महरै UPPLआ सुबुंफोरनि मोजांनि थाखाय थान्दैथि खालामगोन खुंथायाव थानाय दोलोआ बिबान रुजुनगोन आरो मोनफ्रोमबो बिथिङावनो समाजखौ सिबिनो नाजाबाय थागोन बेजों लोगोसे UPPLआ श्रीरामपुर ओनसोलाव बिसायख'थिनि उनाव जानाय हिंसायारि जाथायनि सायाव गोथौ दुखु फोरमायदों नार्जारिया बुङो दि माखासे BPF सोद्रोमाफोर आरो जेंना खालामग्राफोर बिथांमोनहा ओनसोलाव माइन'रिटि UPPLनि मददगिरिफोरखौ सिगिगासिनो दं बेफोरबायदि खामानिफोरा सुबुंखान्थिनि थाखाय खैफोद लाबोयो होनना बिथाङा बुंबावो दोलोआ क'क्राझारनि पुलिस सुपारिन्टेन्डेन्ट अफ पुलिस आरो DGPनिसिम मोनसे नालिस मेम'रेन्डाम गथायनो थांखि लादों आरो बिथांमोनखौ आयेन आरो आब्रुथिखौ फोथांना लाखिनो थाखाय राहा लानो खावलायो फैगौ बिसायख'थिनि थाखाय थियारि जानो थाखाय UPPLआ दानिफ्राय 6 दाननि उनाव जानो गोनां आसाम बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय 15 सोद्रोमा गोनां एसेम्बलि कमिटि दाफुंगोन होननानै फोरमायदों बेजों लोगोसे दोलोआ नबेम्बर दानाव बोसोरथाम जथुम्मा खुंनो थांखि लादों गोदान BTC काउन्सिलनि समायखिरा लानायनि सोमोन्दै नार्जारिया मख'बावो दि UPPLखौ दासिमबो मावख'आरि हांख्रायहरनाय जायाखै हांख्रायहरनायनि उनाव दोलोआ बाहागो लागोन बिथाङा थांनाय 5 बोसोराव UPPLनि जाफुंसारनाय गुबैयै ओनसोलाव गोजोन आरो उदां बिबुंथिनि गोहोखौ बांहोनायाव मख'नानै बुंबावो बिथाङा बुंबावो दि UPPLनि सिङाव कन्टेन्ट सोरजिगिरिफोरजों लोगोसे सुबुंफोरा जेबो गिनाय गैयाजासे गाव गावनि बिबुंथिफोरखौ उदाङै फोरमायनो हागोन आरो फैबाय थानाय बोसोरफोराव बेबायदि आबहावाया सोलिबाय थागोन होनना बिथाङा मिजिंथियो गुसुङै बुंनो थाङोब्ला UPPLआ सुबुं दारारि बेसेननि फारसे गावनि बावसोमनायखौ रोखा खालामो आरो बड'लेण्ड ओनसोलारि ओनसोलाव मोनसे सोरजिलु बेरेखा हानजा महरै खामानि मावगोन होनना खोथा होयो नैथि खौराङाव दङ गरिमा सइकिया गार्गआ जुबिननि पस्टमर्टेम रिपर्टखौ CID टीमनो हरफिनबाय बियो बिथांनि गावारि सम्पथि नङा होनना रुंसारि मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्गनि बिसि गरिमा सइकिया गार्गआ नायबिजिरगिरि हानजानो पस्टमर्टेम रिपर्टखौ होदों आरो बुङो दि बे बाथ्राखौ बियो हमथानो नाङा बिथाङा बुङो दि बिथाङा जेबो राहा लानो लुबैया जाय नायबिजिरनायाव हेफाजाब एबा हेंथा होनो हायो बिथाङा केसखौ थारथि महरै सामलायनो थाखाय भारतनि आयेनारि आरो न्यायारि खान्थिफोरनि सायाव गावनि फोथायनायखौ फोरमायदों जुबिनखौ बिस होनानै बुथारनाय जानो हागौ होननानै दाबि खालामनायनि फिननायाव गरिमाया दायनिगिरि सुबुंखौ गोख्रों साजा होनो खावलायदों सिंगापुराव जानाय गिबि पस्टमर्टेम रिपर्टनि उनाव आसाम पुलिसआ बिथांखौ नैथि पस्टमर्टेम रिपर्ट होयो जेराव जुबिना सानस्रिनाय समाव जिउ गोमायो बिथांनि थैनायनि थासारिखौ मिथिनो थाखाय 9 सोद्रोमानि स्पेशल इनभेस्टिगेशन टीम SIT आरो जुडिशियेल इनक्वायरि दानाय जादों थामथि खौराङाव दङ CM शर्मा बिथाङा बिश्वनाथनि पाबहयाव 177 कौटि रांनि कमान्ड' केम्पखौ बेखेवो आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा सनिबारखालि बिश्वनाथ जिल्लानि दिरिं ओनसोलनि पाबहयाव मोनसे गोदान कमान्ड' बेटालियन केम्प बेखेवो
बे केम्पआ आसाम पुलिसखौ गोदान महर होनो आरो गोख्रों खालामनो थाखाय हादोरसाजों लुफुंजानाय गावनि रोखोमनि बाथि बादा। बे केम्पआ 2018 बिगा हा आरो बेनि बेसेना 177 कौटि रांसो जागोन। बेयाव सा 400 मावथिफोर थानो हानाय गोहो दं। बे सुबिदाफोरनि गेजेराव गंसे हेलिपेड, गंसे देहा फाहामसालि, पुलिस गथ'फोरनि थाखाय गंसे फरायसालि, मोनसे नामखर आरज गाबग्रा हल, मोनसे समाजारि मिरु, गेलेमु आरो पेरेड फोथार, गोदान मुगानि अर रैखाथि खान्थि आरो मोनसे कम्पिउटार नायसोमसालि दं। सीएम शर्मा बिथाङा बुङो दि जाय मोनबा जिल्लाफोराव कामान्ड जखेम लुफुंजाबगासिनो दं कार्बि आंलं, हाइलाकान्दि, चराइदेव, सदिया, बिश्वनाथ, बे गिबि केम्पखौ फोजोबनाय आरो मावख'आरि महरै बेखेवनाय जादों। बिथाङा मोनसे दुखुनांथाव जाथायखौबो गोसोखांदोंमोन। 2009 मायथाइनि 4 सेप्तेम्बराव उदखारिफोरा भिमाजुलनि साखाथियाव गाग्लोबदोंमोन जेराव 12 नोगोरारिफोरनि जिउ खहा जादोंमोन। बिथाङा मैयानि बेखेवनाय हाबाफारिखौ ओनसोलनि थाखाय सोलायनाय आरो गोहोनि नेरसोन होननानै बुङो। बे बेखेवनाय हाबाफारियाव आसाम पुलिस डाइरेक्टरेट जेनेरेल, जायगानि एमपि, मन्त्रि आरो एमएलए बायदि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरा बाहागो लादों। ब्रैथि खौराङाव दङ मेथाइ दान्थे-बिदान्थेजों सोमोन्दो थानाय बुथारनाय केसआव 8 सुबुंखौ हमबाय। दशमीनि समाव बामुनि मैदामनि दुर्गा फुजा पेन्डेलाव जानाय 26 बोसोर बैसोनि अभिनाश रजबखौ बुथारनायनि दायाव गुवाहाटी पुलिसआ 8 सुबुंखौ खादों। बे बुथारनाया रोजाबगिरि जुबिन गार्गनि मेथाइ दामनायखौ लानानै नांज्लायनायनिफ्राय जागायदों होननानै बुंनाय जादों। पुलिसआ फोरमायनाय बायदिब्ला पेन्डेलाव थानाय गोबां सुबुंफोरा जौ लोंनानै दंमोन, जायनि थाखाय थासारिया गाज्रिसिन जानो हागौ। मावख'गिरिफोरा एफआइआर नं 239/25 नि सिङाव केस रेजिस्टार खालामो आरो सोमोन्दो गोनां आयेनारि दफाफोरखौ बाहायगासिनो दं। नायबिजिरनायाव पुलिसआ मिथिनो मोनो दि माखासे दायनिगिरिफोरा सीसीटीवी फुटेजजों लोगोसे फोरमानफोरखौ खोमोरनो एबा गाज्रि खालामनो नाजादोंमोन। मोनसे सीसीटीवी केमेरानि रेकर्डिंखौ गोसो जानानै खहा खालामनायबो जादों। हमजानाय 8 सुबुंफोरनि मुंफोरा जाबाय राजु दत्त, गपाल दास, बसन्त बासवर उर्फे राजा, विशाल चक्रवर्ती, बिजु शील, रमेन डाकुआ, शुभेन्द्र शेखर रय, बरन चक्रवर्ती। पुलिसआ बुङो दि आरोबाव 10 सन्देह गोनां सुबुंफोरा खारखोमानानै दं आरो बिसोरखौ हमनो थाखाय नागिरनाया सोलिगासिनो। डीसीपी अमिताभ बसुमतारिया रायजो राजाफोरखौ दायनि सायाव थाबैनो रिपर्ट होनो खावलायो आरो सांग्रांथि होयो दि गोबाव जायोब्ला गोब्राब फिथायफोरखौ होबथानो एबा दायनिगिरिफोरखौ साजा होनो गोब्राब जानो हागौ। बाथि खौराङाव दङ दिनै क'क्राझाराव बीटीसीनि 5थि मावफुं आफादनि समायखिरा लागोन। बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बीटीसीनि 5थि मावफुं आफादनि समायखिरा लानाय हाबाफारिनि थाखाय क'क्राझाराव साखाफारा सोलिगासिनो। बे हाबाफारिखौ दिनै 5 अक्ट'बर खालि बड'फा नगरनि बीटीसी सेक्रेटारियेट ग्राउन्डआव खुंफुंनाय जागोन। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बादियैब्ला गाहाय मावफुं सोद्रोमा सीएम हाग्रामा महिलारीआ गुबुन गोदानै सायख'जानाय सोद्रोमाफोरजों लोगोसे समायखिरा लागोन। आसामनि चिफ हिमन्त बिश्व शर्मा, रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्य आरो गुबुन गुबुन सुबुंफोरा बाहागो लागोन होनना मिथिनो मोननाय जादों। बे समायखिराखौ बीटीसीनि प्रटेम बुंथिगिरि त्रिदिप दैमारी गाहाय नेहाथारि रबि खथानि दैदेननायाव लागोन। बे हाबाफारिखौ बीटीसी जिल्लाफोराव लाइभ फोसावनाय जागोन, जाहाथे गोबां सुबुंफोरा बेखौ नायनो हागोन। साननि जागायनाया सीएमनि गेजेरजों माहारियारि फिरफिला बिरहोनायजों जागोन। थुनुंगाफुरियाव थानाय बड'फा इउएन ब्रह्म मेम'रियेल, देबरगावआव थानाय बड'लेण्ड मुंख्लं गोसोखां खाम्फा आरो बीटीसी एसेम्बलि बिल्डिंनि साखाथियाव थानाय बड'फा इउएन ब्रह्मनि मुसुखाजों लोगोसे गोसोखां खाम्फाफोराव बिबार बावनाय जागोन। बे समायलानाय हाबाफारिया बीटीसीनि गोदान समफारिनि मावख'आरि जागायनायखौ दिन्थियो। बेयो गावखुंथायारि ओनसोलनि थाखाय मोनसे गोनां बुब्लि आरो सोरखारि मावख'गिरि आरो थागिरिफोरा नोजोर होनायजों मिजिंथिनाया मख'जाथाव। 6थि खौराङाव दङ पान कार्डनि गोनांथार आपडेट। 1 जानुवारि 2026 निफ्राय पान कार्डखौ बन्द खालामनाय जागोन, जुदि नोंथाङा सरकारनि गोदान नेमखौ उनसंनानै मानियाब्ला। फैगौ 31 दिसेम्बर 2025 मायथाइनि गेजेराव जाय पान कार्डफोरा आधार कार्डजों लिंक नङा बेफोरखौ ब्लक खालामनाय जासिगोन होननानै फोसावदों सरकारा।
बेनि जाहोनाव सुबुंफोरा इनकाम टेक्स रिटार्न्स जमा होनो हानाय नङा। टेक्स रिफान्ड्सनि थाखाय खावलायनो हानाय नङा एबा गोनां बेंकिं आरो राङारि हाबा मावनो हानाय नङा। सेलारि क्रेडिट्स आरो एकाउन्टनि लेनदेनखौबो होबथानो हागौ। बेफोरबादि जेंनानिफ्राय बारग'नो थाखाय सुबुंफोरा मावख'आरि टेक्स इ-फिलिं पर्टेल वेबसाइटआव थांनो हागोन आरो गावनि पान आधार होनानै अटिपि आरो कनफार्म खालामनानै लिंक आधार अपसनखौ सायख'नानै पान कार्ड आरो आधार कार्डखौ लिंक खालामनो हागोन होनना खौरां फोसावनायखौ मिथिनो मोननाय जादों। स्निथि खौराङाव दङ चिरांनि साथाम काराटे सोलोंगिरिफोरा ब्रैथि किय' नर्थ इस्ट काराटे चेम्पियनशिप 2025आव आसामनि जानानै गेलेगोन। चिरां जिल्लानि साथाम रोंगौथि गोनां काराटे गेलेगिरिफोरखौ ब्रैथि किय' नर्थ इस्ट जन काराटे चेम्पियनशिप 2025आव आसामनि जानानै गेलेनो थाखाय सायख'नाय जादों। बे मानगोनां हाबाफारिया 10निफ्राय 12 अक्ट'बरसिम अरुणाचल प्रदेशनि इटानगराव जागोन। सायख'जानाय गेलेगिरिफोरा जादों दिगोना बसुमतारी, बिदांसिन मुसाहारि आरो तौरिमा सुल्ताना। बिथांमोननि सायख'नाया सोरखारि महरै इउनिफाइड काराटे एस'सिएशन अफ आसाम (UKAA) जों रोखा खालामजाबाय। बे चेम्पियनशिपआव सा-सानजा हादोरसाफोरनि जौसिन काराटे गेलेगिरिफोरा बाहागो लागोन, जाय जाखांफुनाय रोंग'थिफोरखौ गावसोरनि रोंग'थिफोरखौ दिन्थिफुंनो थाखाय मोनसे गाहाय प्लेटफर्म होयो। चिरां जिल्ला गेलेमु गौथुमा साथामबो सुबुंनो हामलायथि बावहरो आरो गोग्गानाय आरो फोथायनाय फोरमायदों दि बिथांमोनहा गाव गावनि दिन्थिफुंनायजों जिल्ला आरो हादोरसाखौ गोग्गानाय होगोन। 8थि खौराङाव दङ बाक्सानि गरमदेवआव लक्ष्मी फुजानि थाखाय गोबां साखाफारा। बाक्सा जिल्लाया 6 अक्ट'बरनिफ्राय 11 अक्ट'बरसिम मुसलपुरनि गरमदेवआव मोनसे गिदिर लक्ष्मी फुजा फालिनायनि थाखाय थियारि जादों। बे फोरबोनि 86थि जथुम्माया लक्ष्मी मन्दिरनि फोथाराव जागोन, जेराव गोबां लाहार-फाहार खालामनाया जोबथारगोन। बे हाबाफारिखौ सानफ्रोमबो फालिनायजों बेखेवगोन। 6 अक्ट'बरखालि फुंनि 7:15 रिंगायाव दै लाबोगोन आरो 8:30 रिंगायाव गाहाय दरखंखौ बेखेवगोन। फिरफिला दैखांनाय, बाथि फोजोंनाय, हारिमुआरि दिन्थिफुंनाय, मोसानाय दिन्थिफुंनाय, थुनफावथाय आरो देंखोआरि मोनानि हाबाफारि लानाय जादों। आलासि बुंथिगिरि, सेलेब्रिटिफोर आरो जायगानि दैदेनगिरिफोरा बाहागो लागोन होनना मिजिंथिनाय जादों। बानजायगिरिफोरा बे बोसोराव माखासे गोदान सानस्रि आरो दोरोङारि नङै दांनायनि बिथांखि लादों। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो। बेजों लोगोसे नोंथाङा लाइक, शेयार खालामना होब्लानो जाबाय। गोजोन्थों।